Hello guys, welcome to Osumi Basmatari. Sim nangtamanखौ बरायबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि बे भिडिअआ जानायनि भिडिअ नङा बा गुबुन जायगायाव थांनायनि भिडिअ नङा माने दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने प्रेजेन्टआव माने बर्तमान जि सोलिबाय थादों माने जोंनि इउटिउबारफोरनि गेजेराव बेनि सायावसो बुंनो थाखाय आं माने एसे नायदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर आं माने मालाबाबो माने बेबायदि बुंफेराखैमोन माबे मा गोरोन्थि नाथाय दिनै फार्स्ट टाइम लाबोबाय मानो होनब्ला आङो लोगोफोर गोबां मानसिनि भिडिअ नायबाय लाइभ नायबाय इउटिउबारफोरनि आरो बिसोरनि कमेन्टबो नायबाय स' बिथांमोननि बुंनाय जिथुबा मा होनो गावजों गाव नांलायनाय बिनि सायाव माने आङो थानो हायासै भिडिअ बानायनो जाबाय स' माने आं दा बेनि सायावनो बुंगोन गावनि गोसोनि बाथ्राखौ नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ इउटुबावहा बायदिसिना दावराव जागासिनो दङ आं गोबां मानसिनिनो भिडिअ नायबाय आङो दासान्दि माने जोंनि बर' इउटुबारफोरा गावजों गाव नांलायनाय जादों स' आं लोगोफोर बे नांलायग्राफोरनि सायाव बा मानि थाखाय नांलायदों बेनि सायाव आंबो एसे बिथांमोननि सायाव बुंनो सानदों आरो स' जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजाङै खोनासंलांबानो जाबाय जों गोरोन्थिबो मावदों खायफा इउटुबारफोरा आरो खायफा इउटुबारफोरा बे बाथ्राखौ लानानै बांद्रायबो बुंदों स' लोगोफोर आं मोननै साइडआवबो नङाग्राबो नङा आरो जावग्राबो नङा नाथाय लोगोफोर आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों मानसिफ्रा गावनि गोरोन्थिखौ मानो स्वीकार खालामना लायाखै जाय गोरोन्थि मावदों आरो लोगोसे लोगोफोर माने उल्टा जबाब मानो होफिनो बेलेगजों मानो सापर्ट जाफायो माबा मोनसे गाज्रि नुदों अबभियासलि बुंगोन आङो बुंनो सानो बैबो मोन्थाय दं आंहाबो मोन्थाय दं बेनि फिननाय होनोबो मोन्थाय दं नाथाय खायफा ओरैबायदि फिननाय होदों आं नुदों आरो खायफा इउटुबारफोरखौ रिप्लाय होनाय माने बै जायफोरा बुंदों गाज्रि खामानि मावनायफोरखौ माने जाय इउटुबारा आरो बेबायदि जानाङा होननानै बिथांमोननि फिननायखौ बिथांमोना रिप्लाय होफिनदों आरो बिथांमोना रिप्लाय होनायाव माने सापर्टिभ टाइप रिप्लाय होदों आरो स' आं बेबायदि माने सापर्टिभ टाइप रिप्लायखौ मोजां मोनाखै बिथांमोना बुजायनोसो नांगौमोन बेबायदि एसे गोरोन्थि जादों होननानै जाहाथे इयुनाव बेबायदि जाया होननानै नाथाय बिसोरखौ सापर्टिभ रल लानाय नुदों आरो गुबुन फारसेथिं जावग्रायाथ' थिगखौनो खालामदों खिन्थु बिसोरनाबो बांद्राय जादों बुंनाया जेरैबायदि थानाय जानाय ब्लग बेखौल' देखाबाय थायो होननानै आरो लोगोफोर ब्लग माने ब्लगनि ओंथियानो बेनोखा आरो लोगोसे नोङो इउटुबाव नों जिखुनु नों होनो हायो नों खालामना मोजां मोननाय मोसानाय रोजाबनाय नोंनि सायाव दिपेन्ड खालामो बियो माने नों जेसेबां टेलेन्ट देखायनाय खायफाया बे टेलेन्ट गैयाबोथ' जानो हागोन ना स' टेलेन्टखौ इमप्रुभ खालामनोथ' नाजादोंबोथ' जानो हागोन ना खायफाया मोजां कन्टेन्ट होनो हायाखैबो जानो हागोन नाथाय बिथांमोना इमप्रुभ खालामनो ट्राइ खालामगासिनो थादोंबो जानो हागोन मानोना गासैबो मोजांखौ प्रायानो मेक्सिमामानो माने मोजां खालामनो नाजायो नाथाय खायफाया हाया मानो होनबा टेलेन्टनि अभाब जाना फैयो जेरैबायदि आं साप'ज आरो एगजाम्पोल थर'आव आङो होबाय नाथाय लोगोफोर बिनि ओंथिया बे नङा जे नोङो गुबुनखौ नंखाय बाथ्राखौ लानानै जावबाय थागोन आरो गाज्रि भिडिअ होगोन नों नाजा नों गाव जेसेबां मोजां कन्टेन्ट होनो हायो एसेबांनो नोंनि थाखाय मोजां हायाबा नों सिम्पोलखौनो हो नों मालायखौ बांद्राय गाज्रि दाहो आरो राइट बाथ्राखौसो बुंनो नांगौ जानला मानला प्रुफ गैया प्रमान गैया बेफोरखौ होनो नाङा नाथाय लोगोफोर आङो जायफोरा माने दा प्रेजेन्टआव सोलिबाय थानाय रुल्स खालामनोबा बुंदों बिथांमोनखौ होनाखै आङो माने आं गाव एगजाम्पोल माने बिदिन्थि महरैसो आं माने बेबायदि बुंबाय स' नोंथांमोना माने बे बाथ्राखौ साननानै जानला मानला माने गुबुनखौबो बेबायदि बुंनो नाङा आरो स' लोगोफोर आंथ' सासे मामुलि इउटुबार आरो फ्रेन्डबो खम बाट आं जि राइट जि सैथो बेखौसो बुंगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि बुंनायाव
मायबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन स' लोगोफोर मोजां मोनोब्ला लाइक खालामनो आरो कमेन्ट खालामनो स' थेंक इउ आरो चेनेलाव गोदान फैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय स' लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै थेंक इउ